ड्राग्स फ्री खालाम माबा फ्री खालामनानै थाबायबाल' जाया आरो बेबायदि साफा साफा जायफ्रा नाखि एन्टि ससियेल एन्टि एबसु एन्टि हारिनि मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनु दिन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन जोंहा दा बयसो मोनसे खौरां फैदों नोंथांमोना गोबां नुबायना बे जाहैबाय क'क्राझार जिल्ला जौ जुवा फ्रि खालामनोबा आथिंजों हानजा सुरनानै फोजोबनो हायो नामा जों जायगायाव आथिंजों ओरै ड्राग्स फ्रि खालाम जौ जुवा नागारनोबा ज' रेलि खालामबा आरो दिनै बेनो लास्ट एन्ड फार्स्ट वार्निं साफ्रोमनिसिमबो जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम नैबे मोनाबिलि समाव सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो आं सासे दख'रानि आफादगिरि जानानैबो गोथार मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिबाय दिनै जोङो खौरां मेल लेंनायनि उद्देश्यआ बेनो जे मैया जितु 14 जानुवारि 2024 आव कुसुगावआव जानानै थांनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थायाव बेजों लोब्बा लाखिनानै जे फेग्रा बेसाद बाहायनायनि हेंथायै जितु हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो खोब मोजाङैनो जाफुंदों बेखौ मानिजाथाव जोंनि क'क्राझार सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बेखेवनानै होयो आरो थांखिया बेनोमोन जे जोंनियाव जेरैबायदि मोनसे दानि गिख्रंथाव माखासे ड्राग्स नारकटिक्स बेफोरबायदि बाहायनाय बियो दा बांबोगासिनो दङ आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जायबायदि मेसिभ भाबै माखासे नोजोर बोनानै जायबायदि एवारनेसनि हाबाफारि लादों दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि माखासे मैया दाख्लै जोनोम जानाय इउटुबारफोर जाय गाव गावखौनो सासे समाजनि हिरो जाहिर खालामनो लुबैग्रा समाज फोसाबग्रा होननानै गावखौनो जाहिर खालामना लाग्रा माखासे इउटुबारफोर स्पेसियेलि दिनै बुंनो थाङोब्ला सोरबा एमजे ना मा एनिथिं एमजे बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोनदों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द खालाम होननानै बन्द जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे बेनि खाथियाव गसंना थानाय हिन्जावनियाव जों बेखौ बयबो नुदों बे हिन्जावा सोर जोंबो मिथिया नाथायबा बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राजों बुंदों डाइरेक्टलि एन्ड इन्टेन्सनेलि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु खामानि मावनाय बेखौ बिथाङा लाजि फोनांदों जों स्पष्ट भाबै बेखौ बुङो आरो बे लाजि फोनांनाया बिराद मोनसे लासिंसिं आरो बियो जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जायबायदि मानसिया हारियाव मोनसे कन्ट्रिबिउसन गैया हारि फोसाबनाय समाज फोसाबनायनि दिनै गावनि इउटुबनि लाबालाबनि थाखाय माखासे कन्टेन्ट लाबोनाय जेरावनाखि एबसुआ जायबायदि खस्थ' खालामना सेक्रिफाइस खालामना गोबांथार बिथिङाव खामानि मावदों बेयाव बिथाङा दिनै हाब्रु फुनै फुनै गावनि भिउस बारायनो थाखाय जुदि बेबायदि सिन्थाधारा खालामदोंबा बिथाङा बे मोजां जानाय नङा जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बिथाङा दिनैनो बेखौ जों बुजिनानै लाथों जे इउटुबार जानो थाखाय गोबांथार माखासे लामाफोर दङ जेजों समाजा लाब जायो हारिया लाब जायो लाइमोनफ्रा लाब जायो बेफोर माखासे कन्टेन्टखौ लाबोनानै खामानि मावथों नाथाय आरो मावनो हायाब्ला बिथाङा दलरै जिरायना थाथों मानोना एबसु बायदि मोनसे माहारि आफादा जायबायदि खामानिखौ मावबाय दङ दायो दिनै बिथाङा मा मिथिगौ रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामथों एवारनेस रेलिया माखौ बुंनाय जायो एन्टि ड्राग्स एवारनेस रेलि लादों बिथाङा बिनि बागै मा मिथिगौ एबसुनि जारिमिनखौ बिथाङा मा मिथिगौ दिनै बर' हारि दाफामनाय बर' हारि गुस्लायबोनाय बर' माहारिया जौगाखांबोनायनि गुदियाव दङ माखासे जोंनि माहारि आफादफोर एबसु बायदि आफादफोरा खामानि मावबोनाय बिथाङा बेखौ मा बुजिनो दिनै बिथाङा एबसुनि 56 इयार्सनि हिस्ट्रि बबे मोनसेखौ मिथियो बबे सननिखौ बिथाङा बुंथों जे जेबो मिथियाबा आरो एबसुनि खामानि मावनायनि सायाव बिथाङा जेबो बेबायदि आसि थुनाङा बा
बेबायदि कन्टेन्ट लाबोनाङा जों बेखौ स्ट्रं भाबै बुङो। मानोना जोङो बिथांखौ दासिमाव बुजिनो थाखाय बेबायदि मानसिखौ जोङो एग्जाम्पल होनानै जों दिनैनो बुजायहोनो लुगैगोन जे बिथाङा रेलि होननाय बेबायदि एवारनेसखौ मा बुजियो। जे एबसुआ बै समावहाय क्वालिटी इडुकेशन लाबोनो थाखाय आरो 2007 सनाव मिशन क्वालिटी इडुकेशन लाबोनो थाखाय बिनि मिशनजों प्रथमावनो रेलि खालामदों। आरो रेलि खालामनायनि ओंथिया बे नङा जे रेलिजोंनो गासिबो गथ'आ गोरों जाजोबदों। रेलि खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि उन्दुसोना थानाय बर' बिमा, बर' फिसा, बर' बिफा, बर'नि बिदा फंबायफ्रा मोनसे जागरण जानांगौ, सोलोंथाइनि सायाव जोङो सांग्रां जानांगौ। बेखौ लानानै बिनि सायावनो स्टेप बाय स्टेप जोङो हाबाफारिखौ मावबोनाय जादों। अब्ला जोंनि वान अफ द पार्ट बे मोनसे रेलिया जोंनि एवारनेस जोंखौ जांख्रिखांनायनि मोनसे बाहागो। दिनै बिथाङा बेखौ मा बुंगोन? दिनै रेलिजों जेबो जायाखै होननो नागिरदों नामा बिथाङा? आरो दिनै जोंबो मिथिगौ दे रेलिजों जोङो ड्राग्स जाग्रा मानसिखौ जों होबथानो हाया, ड्राग्स फानग्रा मानसिखौ जों बन्द खालामनो हाया। नाथाय बिथाङा दिनै मा एन्सार होगोन? जे बेखौ बन्द खालामनांगौबा दिनै मा राहा दं बेखौ होथोंसै। राहाथ' मा होनो हानो बियो? दिनै मा होगोन? दिनै बुंदों बियो माने गभर्नमेन्टआनो बेखौ मा खालामो जाहैबाय, एलाउ खालामो, फान होयो, बेनिफ्राय मा खालामो? रेभिनिउ बोखाङोनो गभर्नमेन्टआ। बबे जाम्बायाव नुखो बियो? गभर्नमेन्टआ ड्राग्स फाननायनि रेभिनिउ बबे एनुवेलि बेसेबां रेभिनिउ बोखाङो बिनि हिसाब होथोंसै। जाय जिनिसा जोंनि हारिनि मोनफा मोनफा इसिङारि सुथुर थायो, जेखौ जोंनि गथ'फोरनो जाहोनो हायोब्ला जोंनि लाइमोनफोरा, जोंनि इयुथ्सफोरा इन्टारनेलि डेमेज जायो, डेड जायो आरो हारिया बेजों सिलिंखार जालाङो। आरो रावबो बिमा बिफाया बेखौ बुजिनानै फैया। बै समनि बुजियै बिमा बिफा जोंनाव दाबोनो दङ, जायफ्रानाखि ड्राग्सआ मा जिनिस बेखौबो मिथिया, दिनै डेनराइडआ मा जिनिस बेखौ मिथिया, दिनै बायदिसिना माखासे फेग्रा बेसादफोर दङ गिख्रंथाव, बिनि बादै जोंनि बिमा बिफाया मिथिया। दिनै बे बुस्थुखौ जोङो मिथिहोग्रोथारनांगोन जे नैबे जिनिसा गाज्रि। आरो बे रेलिनि उद्देश्यआ बेनो, गाज्रि जिराद होननानै जों ससाइटियाव बेखौ जों इस्टाब्लिश खालामदों। आरो बे गाज्रि होननानै जेब्ला इस्टाब्लिश जागोन, जोंनि लाइमोनफ्रा, इयुथ्सफ्रा, गथ'फ्रा बेखौ बाहायनायनिफ्राय बियो आनज्रायगोन। बेखौ बाहायनो नाङा, एबसुआ बेखौ सोंखारियो, बेखौ बाहायनो नाङा, एबसुआ बेखौ मुगैयो, बे बाथ्राया जोंनाव इस्टाब्लिश जागोन। अब्ला बेजों जोङो 100% जोंनि गथ'फ्रा दिनैबो सेक्युर दङ। दिनैबो जोंनि गथ' गथायफ्रा, दिनैबो जोंनि उन्दैसाफ्रा, जायफ्रानाखि बुजियामोन बिसोरो बेखौ गिनानै दिनैबो एबसुआ बेखौ रायो, एबसुआ बेखौ मुगैयो, बे बुस्थुनिफ्राय दिनै गोजानाव दं। बेखौथ' दिनै बहा मेगनजों नुनो? जाय मानसिया दिनै समाजनि 1% खामानि मावनो उदाया, न'आव बिसिजों थानानै, फिसाजों थानानै, सोरजोंबा थानानै माबा माबि नानानथारि कन्टेन्ट खालामो, दिनै बियो दिनै हारिया बोरै थांनो नागिरदों, समाजा बबे लामाजों थांदों, बेनि बादै मा मिथिनो बिथाङालाय? दा दिनै जों बुङाखै जे रेलिजोंनो गासिबो बन्द जाजोबगोन, जों बेखौ बुङाखै। जों सिगांग्रो जों एवार्ड जानांगोन ना, जों सिगांग्रो बुजिनांगोन बे बुस्थुआ जे गाज्रिमार। जोंनि बिदा फंबाया गासिबो मिथिखांनायनि उनावसो सोर स्मगलार, सोर मामा, सोर बेखौ फानफैदों बेखौ जों हमनो सुजुगखौ मोनगोन। जेब्ला जों ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो जुदि जों मिथिया, जोंनि आइ आफाया गामि गफायाव थाग्राया जेब्ला ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो मिथिया, अब्ला सोर मानसिया फानफैदों, नोंनि फिसानो सोर फानफैदों बेखौथ' बे जेबोखौनो साननाय नङाना। माबा मोनसे फानफैदों, आंनि गथ'आ जादों, बायनानै जादों, मोजांनो, बेबायदिसो बुजिगोन ना। दिनै बेखौ सोर खोन्थागोन? बै जाय मानसिया मिथिया, जाय जोंनि गार्जेनफ्रा मिथिया जे बे गाज्रि, बेखौथ' जों फोरमायग्रोनांगोन। जेब्ला गाज्रि होननानै फोरमायखांनायनि उनाव जोंनि बिमा बिफाया जेब्ला बिनि सायाव सांग्रां जागोन, अब्लासो जों बिनि सायाव खामानि मावनो हागोन। जे उमुगाव जोङो ड्राग्स फानग्रा फैदों जोंनियाव, नोंथांमोना हमफैनांगौ, उमुगाव ड्राग्स फानफैदों, उमुगानो फानफैयो, उमुगा लाबोबाय थायो, बेखौसो अब्लासो ना जों इनफरमेटिभ जागोन। अब्ला जोङो बयजोंबो कानेक्टिभिटि जागोन, इनफरमेशना मोनलायगोन, गाज्रि जिराद फानफैदों बे बुस्थुआ अब्लासोना जोङो मिथिलायगोन। दा बिथाङा नानांथारै माखासे बाथ्राफोरखौ गोथौयै एबसुनि सायाव गाज्रि बेबायदि नानांथारि इन्टेनसनेलि बेबायदि ब्लेम खालामनाय, लाजि फोनांनाय, इनसाल्ट खालामनाया बिराद गिदिर मोनसे जाथिनि सुथ्रु, जाथिनि बियो मोनसे बिसिबांबा गिदिर माने एनिमि होननानै जों बुंनो हायो। ससियलिस्ट बे सासे समाजनि बे सासे एनिमि, समाजनि सासे सुथुर, जातिनि सासे सुथुर, जोंनि इन फिउचारनि सासे बिथाङा सुथुर। बेखायनो
बेजों लोगोसे जों गोबांथार आरो माखासे इउटुबारफोर दङ बिथांमोना दिनैनिफ्राय बुजिनानै लानांगौ जे माखासे कन्टेन्ट खालामनायाव एबसुआ जेबो बाव बुंनांगौ गैया नोंथांमोना बेसेबां खामायनानै जादों जोंहा बुंनांगौ गैया दिनैबो दङ जोंनि गेजेराव माखासे इउटुबारफोर जायफ्रानाखि एबसु बायदि आफाद माहारि आफादफोरखौ सोंखारि थाखा आरजिग्रा माखासे मानसिफोर दङ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां नोंथांमोना दिनै मा मावो मावथों एबसुआव बुंनो गोनां जेबो गैया नाथायबा जुदि एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि जेंसि सारोब्ला एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि हाब्रु सारोबा बेखौ खुनु बदे आरो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा एबसुआ दिनै 56 इयार्स स्ट्रागल खालामबोदों आखायसो दिनै बर' हारिया बे स्टेजाव फैदों एबसुआ लेखा रोङिखौ लेखा गोरों खालामदों एबसुआ डाइरेक्टलि बाव थांनानै फोरोंहैयाखै नाथायबा बिनि बायदि अनेकथा माखासे प्लान एन्ड पलिसि एन्ड मिशन भिजनजों खामानि मावनानै दिनै बेखिनि पर्जायाव फैदों अब्ला दिनै बिथांमोना सोर एबसुखौ सोंखारिनो बिथांमोननि मा कन्ट्रिबिउसन दं दिनै जोंनो होथोंसाय दिनै ओंखायनो जों बुंदों दिनै बेनो लास्ट एन्ड फार्स्ट वार्निं जे जोङो खुनु बदे एबसुआ जिरायना थानाय नङा हयरिस बाव आनसलिकनिल' बाथ्रा गैया इउनिटनिल' बाथ्रा गैया जोंनि गासै गामियाव फरायनाय फरायसाफोरनिफ्राय लानानै जों गासिबो एबसु आरो बेबायदि साफा जायफ्रानाखि एन्टि ससियेल एन्टि एबसु एन्टि हारिनि मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनु दिन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन मानोना दिनैनि तारिखाव जों बिराद क्रुसियेल सिचुएशनजों जों मोगा मोगि जानानै दं एबसुआ मानोना दिनै जोंनि हारिखौ माब्रै आक्रमण खालामनो बिनि मोनफा मोनफा बैफोर इन्जेक्शन जाय इन्जेक्शनखौ थुयोबा up to 2 years 20 years 30 yearsनि उनाव जोंनि इयुथ्सफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जोंनि जेनेरेशना जोबलांगोन बेखौ दिनै होबथानांगौ ना नाङा होबथानांगौनि थाखाय जों अनेकथा इनिशिएटिभ लागोन दिनै बुंनो नागिरदों नामा एबसुआ रिलिनि अनगायै दस्रा खामानि लायाखै दिनै बुंनो नागिरदों नामा जे ड्राग्स बाहायनाय ड्राग्स फाननायखौ होबथानो थाखाय एबसुआ अनलि मात्र रिलिल' लादों रिलिल'थ' लायाखै जों एग्जाम्पल होनो नामा दिनै जे जों मोनबेसे दिनै ड्राग्स स्मागलार ड्राग्स साप्लायार जों साबेसे हमखो गान्जा बेफारिजों साबेसे हमखो दिनै हिसाब होनांगौ नामा दा दिनै बेबायदि खामानि मावनायखौ नायालासे नानांथारि बाथ्रा बुंनाया बे जोंनि हारिनि सुथुर आरो जोङो बिथाङा बैसोआ उन्दै मोजां मेचुरिटि जायाखै दिनै बिथाङा जों खोनानायाव हाबा जाबाय मोजाङै बिथाङा गावनि समाज संसारखौ सामलायथों मोजाङै बिथाङा सिन्ताधारा खालामनो सोलोंथों मोजाङै बिथाङा फरायबावनो हायो दाबो मोजां लेखा फरायथों साख्रि बाख्रि लाथों जों बेखौसो खावलायगोन एबसुआ बिथाङा आरो बेबायदि नाबां जाबां बेबायदि कन्टेन्ट लाबोनानै बेसेबांबा गिदिर माहारि आफाद एबसुखौ सोंखारिनाय आरोबाव सेकेन्ड टाइम नुयोबा बे खोथाया आलादा जागोन जों बेखौ स्पष्ट भाषायै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय गोजोन्थों Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Bidyabili Kids School in Habubari, Kokrajhar. This Bidyabili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.